गुबुन रायजोनि नङा आं आइफोरा फाफोर नेपाल रायजोनिबो नङा आं आइफोरा फाफोर। Hello everyone, खुलुमबाय and welcome back to my channel. So लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदानै फैनो गोनां मोननैसो अपकमिं अफिशियल बैसागु मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटल थाम्बनेल आरो इन्ट्रोखौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर बे अपकमिं अफिशियल बैसागु मिउजिक भिडिअफोरा मा आरो बेखौ जोङो माब्ला आरो बबे प्रडाक्शनाव नुनो मोनगोन। स' बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। स' लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां अपकमिं अफिशियल बैसागु मिउजिक भिडिअफोरनि गेजेराव गिबि आपडेटखौ होनो सानदों आङो लोगोफोर एम प्रडाक्शन इउटुब चेनेलनि आन्दाराव गोदान मोनसे अफिशियल बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो। स' लोगोफोर एम प्रडाक्शन इउटुब चेनेलनि आन्दाराव फैनो गोनां बे आपकमिं अफिशियल बैसागु मिउजिक भिडिअनि मुं एबा टाइटेलानो जाहैबाय नोंसिनि न'आव थांनानै। ओमफ्राय लोगोफोर बे आपकमिं अफिशियल बैसागु मिउजिक भिडिअजों गाहाय फावखुंगुर महरै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो जाखांफुनाय मुंदांखा फावखुंगुर सिमां सैनारि बिथांखौ। ओमफ्राय लोगोफोर बे आपकमिं अफिशियल बर' मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों रिंखां ब्रह्म बिथांजों लोगोसे मिनिबाला नार्जारी बिथां। स' लोगोफोर दायो बे आपकमिं अफिशियल बैसागु मिउजिक भिडिअनि शुटिंआ सोलिगासिनो दं। स' नोंथांमोना सोरजों नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय सानैसो नेनानै थाथ'दो। ओमफ्राय लोगोफोर गुबुन मोनसे नेक्स्ट आपडेटआव होनो सानदों आङो लोगोफोर निकिता बर' बिथांनि रोजाबनाय आरो बिथांनि फाव खालामनायाव बिथांनि गोदान मोनसे अफिशियल बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो लोगोफोर। स' लोगोफोर निकिता बर' बिथांनि आपकमिं अफिशियल बैसागु मिउजिक भिडिअनि मुं एबा टाइटेलानो जाहैबाय गुबुन रायजोनि नङा आङो। आरो बे गोदानै फैनो गोनां गुबुन रायजोनि नङा आपकमिं अफिशियल बैसागु मिउजिक भिडिअ निकिता बर' बिथांजों लोगोसे आशा बर' आरो सुदेम सना रामचियारी बिथांमोनखौ साथामखौबो जों जयै बे मिउजिक भिडिअआव गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लोगोफोर। आरो बे आपकमिं अफिशियल बर' मिउजिक भिडिअनि मेथाइखौ निकिता बर' बिथाङानो रोजाबदों आरो बे मिउजिक भिडिअखौबो जोङो निकिता बर' बिथांनिनो अफिशियल इउटुब चेनेलनि आन्दारावहाय नुनो मोनगोन लोगोफोर। आरो करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामचियारी बिथां। ओमफ्राय लोगोफोर दायो बे आपकमिं अफिशियल बर' मिउजिक भिडिअनि शुटिंआ सोलिगासिनो दं। स' नोंथांमोना सोरजों नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय सानैसो नेनानै थाथ'दो। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों।